एबसु होननाय आफादा हारिनि थाखाय जिकुनु मुहूर्तआव जों गावखौ बाउसोमनो थाखाय जों जेब्लाबो रेडि। दा बेखायनो एबसुनि जि मोनसे सिनसियारिटि, एक्टिभनेस आरो डिसिप्लिन बेखौ मेनटेन खालामनानै साफ्रोमबो मावथि बिथांमोनखौ आरोबाव मर कनसियास, सेन्सिटाइज आरो एवेयार खालामनांगौआनो जोंनि बे थान्दै जुथुमनि गुबै थांखि। एबसुनि बानजायनायाव क'क्राझार जिल्ला एबसुनि मदद जोङो जमदुवार नैबे रायमना फ्रेन्ड्स क्लाबाव साननैनि हाबाफारिजों 11 आरो 12 गाबोनो जोंहा बड'लेण्ड मुंख्लं सान आरो बे मोनसे जारिमिनारि सानजों लोब्बा लाखिनानै दिनै जोङो थान्दै जुथुमनाय लादों। प्राय आसामनि गासै जिल्ला दख'राफोरा दिनै बे समसिम माने 1500नि बारा रेजिस्टार जाबाय, सफैबाय एबसुनि मावथि बिबानगिरि थान्दै बिथांमोना। आरो जोंहा थिखानाय बायदि बे समाव गोजोन आरो खौसेथिनि आलारि बाथि फोजोंनाय बे हाबाफारि दङमोन। मानगोनां जोंनि गागि समाज सिबियारि जिरेन बसुमतारी आदा बिथाङा बे हाबाफारिखौ मावफुंनानै होबाय। आं बिथांनिसिम धन्यबाद बावदों। बर' हारिनि इयुन लामा हान्थिलांनांगौनि जि मोनसे थांखि आरो बड'फानि आदर्शजों सानथौ सानस्रिजों गेरेमसा माहारि दानांगौ, बर' हारिनि आल्टिमेट जि एसपिरेसनखौ जोङो आबुङै मोनफुंनांगौनि थाखाय जोङो जेब्लायबो मोनसे सान्थि परिबेश गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों बर' समाजखौ गायसननांगोन आरो गोग्गो गोथारै लाखिनांगोन। आरो बे बेलायाव जोङो खौसेथिनि मोन्थोरखौ जेब्लाबो जोङो आवाज दैखांबोदों। जों जिखि फारागथि थाया मानो, जिखि थासारियाव थाया मानो, जिखि हान्जायाव थाया मानो, हारिनि सार्थआव, हारिनि इन्ट्रेस्टनि थाखाय जातीयताबादखौ लानानै खौसेथिनि मोन्थोरजों इउनाइटेडलि जोङो आवगायनांगोन। आरो इउनिटिखौ सिगाङाव दोननानै जोङो जुदि हाबा मावोब्ला बर' हारिनि जि मोनसे गांनाय उखैनाय, बर' हारिनि जि एसपिरेसन बियो दिनै नङा गाबोन जाफुंगोन। दा बेखायनो दसे समनि उनाव थान्दै जुथुमनाय दङ। बे थान्दै जुथुमनायनि गेजेरजों गोबां माखासे हारिनि आथिखालनि थासारि आरो इयुन हाबा मावनांगौनि बेलायाव गोथौ आरो गुवारै सावरायगोन। आरो एबसुआ जेब्लाबो सांग्रां, एबसुआ जेब्लाबो भेनगार्ड, एबसु होननाय आफादा हारिनि थाखाय जिकुनु मुहूर्तआव जों गावखौ बाउसोमनो थाखाय जों जेब्लाबो रेडि। दा बेखायनो एबसुनि जि मोनसे सिनसियारिटि, एक्टिभनेस आरो डिसिप्लिन बेखौ मेनटेन खालामनानै साफ्रोमबो मावथि बिथांमोनखौ आरोबाव मर कनसियास, सेन्सिटाइज आरो एवेयार खालामनांगौआनो जोंनि बे थान्दै जुथुमनि गुबै थांखि। आरो आलारि बाथि फोजोंनायनि गेजेरजों बर' हारिनि गोजोननि थाखाय जों आनान गसाइनियाव आर'ज गाबबाय। गाबोननि जि जोंहा सुजित नार्जारी बिथांनि जि मुंख्लं सान आरो बड'लेण्ड मार्टियार डे बे मोजाङैनो जाफुंसारगोन। आरो बयबो बेयाव लोब लोब बाहागो लाफैगोन। गसाइगाव, सराइबिल, जमदुवार, कसुगाव गासै ओनसोलनि मानसिफ्रा, रायजो राजा बिथांमोना बे जमदुवारनि गेलेग्रा फोथाराव बाहागो लाफैगोन। गोबां गेदेमा आलासिफोर बिथांमोन फैगोन। आङो बिनि थाखाय बयखौबो गोसो गोथारै आं खावलायबाय। गोजोन्थों।